बिउटि पार्लार नामा? खानायबो जानो नागिरदों मुलि फुनदों मुलि। माथो आइनायाबो मावबाय थायोसै नोंसिना दखान नालाय? बहरबाय थायो हनै दखाना आइनाया मावबायसो थायो गावसिना। कास्ट'मारानो फैनाय नङा बियो। मावबायसो थायो गावसिना दखाना आइनायानो। दिल्ली सानडे मार्केटाव बेरायनो फैबाय नै ड्रेस लांफैबाय ड्रेस गाबोन गाननानै बेरायनांगौ बेखौनो ड्रेस गोदान लांफैदों सानडे मार्केटाव। ओरैबायदि भिर मार्केट ना जेबो रायलायजाया सानडे मार्केटानो डेन्जार भिर नै जाग्राया छोला भटूरा मारै छोला बाटरानो मेला बायदिसो जायो बिसिना मार्केटानो। मेलासो नंगोन सानडेयाव दैनिक जायोनो ओरैबायदि मानसि जायोना मेलायावबो बिदि मानसि जाया। सानडे बाजार गस्ला बासिनांगौमोनलै आहाबो बाव गस्ला। आसार नै आसार जोब मोदोमजोबो जायगायानो। नागिरदोंमोन आं बेखौ बहा मानसि थाना रायलायदों होननानै सिगाङावसो गोमगासिनो। उन्दैया बेखौ लाबोदों ना? मा नाम दोनगोन बेखौ? बेनिखौ मा नाम दोनगोन होनदों? मा नाम दोनगोन? बोरमा मेन्दा फिस? थैद नामानो बोरमा मेन्दा फिस। बोरो गरि गोदाना दहाय लाबोनाया बहा दोनहैखो होनदों? बहा दोनहैखो? बैयाव